खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौनो हायो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमायाव 27 नं एस.एस.बि. नि जानुवारिफोराव 75थि भारत उदांस्रिजों लोब्बा लाखिनानै भारतआव गासै लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय आजादि का अमृत महोत्सव फालिदों। कक्राझार पुलिस बिफानआ मैया फैबाय थानाय बिसायख'थि आरो दुर्गा फुजाखौ नोजोर बोनानै रेलि खालामदों। बिटिआरनि आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अरुण'दय मोनगिरि आइजोफोरा बे दाननिफ्राय 1000 रां मोनसिगोन। बे आसनिखौ आसामनि गासैबो अरुण'दयनि मुंआव थानाय आइजोफोरानो मोननो हागोन। थांनाय 10 अक्ट'बराव भेरगाव दख'रा दुलाराय ब्राह्म फरायसा आफादनि मावख'आव मबाइल गोमानाय जाथायखौ लानानै मैया खौरां मेल लानाय जादों। कक्राझार जिल्लानि भैरबपारा काजि गामिनि मोनसे बर'नि थानसालियाव बिमा दुर्गा देवीनि मुंखौ बर'नि हारिमुनि गाननाय जोमनाय गहेनाजों देलायहोदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गारुबासा हाइ स्कुलखौ गुरुबासा हायार सेकेन्डारि स्कुलआव फोजौखांनाय जाबाय। पेट्रल डिजेलनि बेसेनखौ लानानै रायजो राजानिफ्राय मोनसे दावराव दावसि सोमजिदों। फार्स्ट अफ मिन्सिं मुंनि सिंगिं रियेलिटि श' सोलिगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बाथलापारा हिमालया लाइमोन हानजाया 7थि सानसेयारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। मैया